बक्सि फैदो दे फैदो गोबाव जाबाय शान्ति तुम भी आ जाओ जल्दी आ जाओ जल्दी जाबाय दे थौ थांसै ना औ फैदो थांनायावनो गोबावानो जाबाय दादाया फैयासै नामा गैया आफाया फैयाखै हरावबो दासिमबो फैयासै अबावबा मायाव थांखोथाय आंबो फन खालायाखै बेखौ नेनांला दे थांसै थ' औ फै होनब्लालाय जों साथामजों थांसै शान्तिबो थांखागोन ना औ थौ हा फै थांसै फै दादायाबो थानायबा मोजां जागौमोन गैया अबावबा मा खालायहैदों बेसो मिथिगौ आं मैया खिन्थादोंमोन दानिनो रादाखौ लायनो थांगोन होननानै बावगारदोंसो ना मायोथाय आं खिन्थाखादोंमोन लायनो थांगोन होननानै दादिखौबो नांगोन होननानै मानो फैयासै बियो अबेबा खामानि थायोना बिनाबो एसे बिजि जाबाय खोमा खामानिफोराव फैनो हायासै औ थेवबो आं खिन्थाखादोंमोन थानांगौमोन आरो दादाया दे जेबो नङा दे बेखौलाय मानो नांगौ जों साथाम दंखायोना बे जेबो नङाथ' ओमफ्राय रितु नों मा जेबो खिन्थामाराखै थांगोन होननानै मानो खिन्थानो आं बिसोरनो खिन्थाया मालाय माथो खिन्थाबायसो नामा बे बिमा बुरिनो लोत्तोमारिनो बे बुरियाबो आसोलसो रादानि बिमाया देन्जारसो आंखौ अनखाया सैखायाबो बे बुरिखौबो नायबायसो दं र' आङो ए बे बुरिया औ बे बुरियाबो आंखौ अनाना बिहामजो गिदिरखौसो अनखायो दिनै मोनगोन र' मजाखौ फिसाज्लाखौ लानानै फैबोला गावहा फैफानो नागिरबा लाबोफाथाराहाय आं बे बुरिखौ सानदोंमोन आङो लाबोफागोन बुरिखौबो होननानै नाथाय बे बुरिया गावनि रं रुपखौ देखायबायना आंनि सिगाङाव माबायदि बियो आंखौ अनखाया बिहामजो गिदिरखौल' अनखायो आंनि फिसाज्लाखौबो एसेबो अनखाया बियो बे सुदेमनि फिसाज्लाखौसो सिनायो बियो आंनि फिसाज्लाखौ सिनाया नुगोन र' बुरि खाथाया दिनै फिसाज्लाखौ लाना फैगोन आं बेनिफ्राय गाबबाबो लाबोखाया आं बे बुरिखौ ना मोजांबासो मोजांखालाय आं मोजां मानसिखौसो मोजां मोनखायो आंजों जाय गाज्रि बेखौ गाज्रिखा आं उन्दैनिफ्रायनो बेबायदिखा सैखाया आङो गाज्रिफोरखौ आंखौ जाय अनो आंखौ जाय केयार खालायो आंखौ जाय मोजां मोनो बेखौसो मोजां मोनो आङो नङाबा सिनायखाया आं रावखौबो औ कारेक्ट आंबो बेबायदिनो जोंफोरखौ नुनानै बिसोर खम सक जालागोन बियो मेगन बिरग'गौ जालायना नायना थागोन खोमा बे समखौसो नायनो लुगैबाय आं बिसोर माबायदि जागोन आंखौ नुबोला आंथ' जेनेबा नुवा देनाय थेवबो नों नुवाबाबो आंथ' नुगोन ना मिनिनो ओंखारगोन आं मार औ दादायाबो थानायबा मोजां जागौमोन माय बेबि बुंसोगौमोन दादाया आरो बेसेसो सम नांबावगोन बक्सि सहैनो गोजानथार दंबावो नामा नांबावगोन र' एसे सम 15 मिनिटसो ए 15 मिनिटल'सै बारा गोजान नङा माथो नङाथ' र' सहैसिगोन होनबा 15 मिनिटनि उनाव आं बेसेबा खुसि जादों मा जाखो उन्दुनो ओंखारनायालाय माथो बिरग'खौ नायफिनखोसो गैला थै दुस्त' आरे एफा गिदिरानो बामजायो आदे आंना फेन्दाफोरा साजोब्बाय एफा गिदिरानो बामजायो आबा दे सियाराव जिरे हाला आङो आं बामजागोन बोरायबाबो जाम्बा आयै माब्ला मोनगोन न'खौ गामियाव आयै आंनि मम'आ दंना गैला गामियाव अबाव नोंनि मम'आ दंखाय गैला माब्लाबानो फानदों माथो होमब्ला दा मा खालायगोन माखौ जेबो नङा थै दुस्त' मा जानला मोनला बुंबाय थायो दे उन्दु आयै बेसे गोबाव नांबावगोन नांबावगोन आरो हरसे थाबावनांगोन बे ट्रेनावनो हरसे आं अबाव उन्दुगोन बेयावनो सियारावनो उन्दु बारुरुनो सियाराव उन्दुयो सोरबा दिनै सानसेल'सो हाबा खस्थ' खालायनांगोन बेनि उनाव गाबोन सोरांबानो जों न' मोनहैगोन न'आव बेसेबां उन्दुनो हागोन नोङो दा बे सानसेखौ दिनै सियारावनो उन्दु दै आं जि बना होगोन ना जि बगोन अ उन्दुगोन होमबा औ उन्दु दे रादायजोंबो बेबायदि जानांगौना सानदोंमोन देग्लाय पाटनायाव थांनानै रादायनि रेफारेन्ट जाना थांनानै कम्पानिफोराव हाबहैगोन दै सालाया बेमारिसो जाना थाबाय औलै जाथि बालनि आंबो बेबायदिनो सानदोंमोन मा खालायनो दा हमनानै मोनलालै बे मम' सम' दखानखौनो होनोसै नामालै बाल थौ आं संग्रा जागोन नों होग्रा जादो अबेयाव होगोन मम' दखानखौलाय लामा सामायाव होबानो जागोन नामा पइन्ट नांगोन मोनसे पइन्ट सेंग्रा सिख्ला फैग्रा गथ'फोरा जाग्रा
माबालै बै माबायाव हैनो नामा बै माबाखिंलै अबे नोंफानि माबाखिं खिन्थानोबो रोङा ओइयोलै सगाव माबा दखान मोखाङा बे फाख्रि दंफांनि सिंनिया फाख्रि दंफां गिदिरथारखौ नुवाखै नामा बाल औ हामगोन बे थेला गारि लानांगोन आरो फैसा गैया माथो गारि बायनो थेलाखौनो मडिफाइ खालामगोन ब्रा बै थेलाया जालागोन ना थेला बायनांगोन आरोलै थै थेलाया जानाय नङा बेलेग डिजाइननि थेलाब्रा बानायना होगोन एक्सट्रा मडेल बानायनो होगोन बेनिफ्राय नोङो बाजैखौ फन खालायदोंमोन मा रादायमोननि बाजैखौ खालायाखैलै आङो माबोरैबा मोननानै ओइ खेबसे खालायनायानो आंबो खालायाखै दाखालि खालायगोन साननानै खालायासै आं सनजिबखौसो खालायदोंमोन मालाय सनजिबाबो फाथनायाव गैलानो गुबुन जायगायाव हेंगारहरबाय मालाय मालिका बेयासो मोजां जाबाय ए होनबा सनजिबजों थांफानोसै थौ नै सनजिब थानाय जायगाखौ मोजां मोनालां लेनजाय गोलाव थासि बिसिनाव लेनजाय गोलाव मा लेनजाय गोलाव लुंगिब्रा लुंगि दान्स बेफोर थासि बिसिनाव ए बेखौसो बुंदों नोङो ओइ सफैबाय बेनो बिसिनि न'आ ए आव मेमसाब नै रादाया थाग्रा रुमखिं लाना थांखासै दा औ फै लेके मेमसाब यहाँ पे तो ताला बंद है हो ताला बंद मा ताला बनब्रा रावबो गैया नामा बेनोथ' रावबो दंना गैयाब्रा मा न'आलाय ताला मारिनायलै दासो नुबाय आं ताला मारिजोबनाय नामा न'फोरा ताला मारिनाय माने बे मोखांनियाथ' ताला मारिनाय र' बे सिंखिं थांनि फैनाय मा ताला मारिनाय जागौ न'आलाय अबाव थांगौ बिसोरो अबावबा थांबाय नामा बिसोरो अबावबा थांबाय खोमा थांनाय माबानाय नायना फैनाय धै थाङाखै जेरावबो अबाव थांनो दं खोमा दे आरो खाथिफोराव अबावबा चेकआपफोराव थांनो हानाय दे रादायखौ चेकआपफोराव लांदों खोमा आं गिसोबाय बिसोर लाना थाङाखैथ' अबावबा सिरि लानासो थांबाय खोमा रादायखौ थै अबाव लांनो बेबायदि नङा दे गिजोब्बाय आङो बिसोरखौ फोथायना मोनथारा आङो बेसेबा गाज्रि आखलनि मानसिखा बिसोरो गावसोरखौल' सिनायो रादायखौ जुदि अबावबा लाना थांबाय बिसोरो आंनो खिन्थायालासिनो थांनाय माबोरै न'फोरखौ न' सिङाव नायनाय शांति जाओ तो अंदर जाके देखो हाँ मैम साहब र' नायहैनि र' थांखोमाबायसो ना माइलि मानसिफोरालाय माथो सिरि सिरायथार जेबो गैया बायजोआवबो ताला मारिजोबनाय आरो माथो दिनथ' मोनसे बुस्थुबो गैया माथो बायजोआव ओंखारनासो थांमारबाय माइलि खारखोमायाखैथ' रादायखौ लानानै आं मिथिनायावथ' रादायखौ दिनै चेकआपआव लांनाङा मानोना मास मोनसेनि उनावसो लाङो दिनैथ' सम जायाखैलै दाखालि बावसो लांदोंमोन खोमा अबाव थांमारगौबा रादाय माथो खालि बेयावबो ताला मारिमारनाया थारमाने रावबो गैमारा न' सिङावबो अबाव थांमारखोब्रा आं साननायानो नङाथ' खारखोमालांबाय ना मायोलै बाल नाथाय जिफोरा दं माथो खारखोमायाखै नामा बेफोर बुस्थुफोरालाय माथो दङ र' बाथ्रायानोथ' मार बे मोनसे रुमखौथ' ताला मारियाखै बे मोखांनि रुमखौल'सो मारिदों इसिंखौ नायहैनोथ' ताला मारिदोंना मारियाखै अबेयावबा गोजानफोराव थांनायमोनब्लाथ' ताला मारिजोबगौमोनलै आरो बे बेमारिखौ लानानैलाय अबे गोजानाव थांनो बै चेकआपआवनो थांदों खोमा दे सिङावलाय माथो बुस्थुफोरा बेनो बे दं है अबावबा थांदो दे बेखौनो दसे नेनोसै आरो एसेबां बुस्थुफोरखौ गारना थांगोन बि अबावबा उथिना थांबोला जा माल दं माथो दामि दंसोयो बुस्थुफोरानो बेफोरखौलाय मानो गारना थांनो है अबावबा थांदों दे बिसोरो आरो बेलाय आसोल बुस्थुआनो दं गेसाबो दङ सिलिन्डाराबो दङ अबाव थांमारदों बिसोराथ' बेयाव रावबो गैयाबोलै थांदोंब्लाथ' डक्टरनाव थांनांगोन नङाब्लालाय बिसोरलाय सोरनाव थांबावनो आरो रावबोआनो गैला माथो बेयावलाय बिसोरनि आं मिथिनाय बायदिब्ला रितु मा जाखो माने ताला मारिजोबाखैलै न'खौ इसिंखौबो ताला मारियाखै आरो बे थाग्रा मोनसे रुमखौबो ताला मारियाखैथ' मानसिफोरा अबावबा खाथियाव थांदों नामा फैफिनगोन ए ताला मारिजोबाखैना बेखौनो गिसोदोंमोन आङो अबावबा गारना थांबाय खोमा सिरिसो थांखोमाबाय खोमा होननानै ताला मारिजोबाखैबा होमब्लालाय फैफिनगोन खोमा दे औ बेनोथ' फैफिनगोन खोमा दसे नेनांगोन दा बिसोर फैगौ मानि रागासो जोंबाय आङो बेबायदिसो जाबायना साला आं मा सानना दोनदोंमोन लांनानै बबेयाव लांगौ बिसोरो बे सालि सुदेमा अबाव लांना थांदोंबा आंनि हौवाखौ माब्ला फैगोनबा सालि दा नेबाय थानांगोन बिखौ दा
बेबायदि होनना मिथिनायब्ला फुङावनो फैगौमोन आं। उफाय गैला आरो दा नेथ'नांसिगोन बिसोर फैगौ मानि नेदो। नेनायाथ' नेगोन र'। माबा गिनायबो मोनदों र' आङो। जुदि बे सालिया रादैखौ अबावबा लांना थांबाय बेलाय सिरि सिरि लांखोमाबाय बेलाय बिसोरो। नोङो न' सिङाव बुस्थुफोरखौ नायजोबदोंना मोजाङै दं होननानै। बुस्थुफोरा दंना गैया? दंलै दङ गासैबो बुस्थुआनो दंफ्रामजोबोआनो। लाङाखै खोमा दे थाङाखै जेरावबो। जों आरो फुङावनो फैबावनांगौमोन होमब्लासो लोगो मोनगौमोन खोमा। जोंना फैनाया गोबाव जाबायना। सोर मिथिगौ बेबायदि जागोन होननानै। बेबायदि जागोन होनना मिथिनायमोनब्ला फुंनि 5टायावनो सिखारना लांफैगौमोन आं। दे दाबो जेबो नङा दे दसे नेदो आरो। सालि बेयाव फैनानै नेनांगौसो जाबाय। मा? आयै नै सासेया जिरायबाय थानानै खस्थ' मोनबाय खोमा। खस्थ' मोनगोनथ' र' बियो ट्रेनानो बिसनाबो गैलाबा। आयै मानसिफोराबो गैला माथो बेयाव रावबो। बे माबाखौ जिखौ एसे बनानै फुथुना दोनसै नामा बेखौ? खाथियाव आं जिरायनानै थागोन। औ खालाय जागोनथ' र' बेबायदिबो। दे होमब्लालाय लायखां जिखौ। नोंसोरबो उन्दुनो हागोन। बैलाय बेफोराव खालि दंसै। मानसि गाखोनाय नंला खोमा दे। मानसि गाखोबालाय सिखारनानै होनो हागोन आरो। मेंदोंबा जानजि सादोंबा नोंनाबो आं जि लाबोखानि होमबा। नोंजों बाबुजों बेयाव उन्दुना था। औ लाबोफा। र' होमब्लालाय आयै आं लायनो थांनि। नों बेखौ हमफैथ'। बैथिंसो दंमोना बेगा। औ लाय। खस्थ' मोनबाय खोमा बेसेराया जिरायनो। दे दिनै सानसेल'सो दे। मोनहैखासिगोन। गाबोननो मोनहैगोन। सानसे हरसे थाब्लानो मोनहैखासिगोन गाबोननो। आं नागिरनानै मोनासै। सोदोंमोनना सोमाराखैमोनथाय। नों सोदोंमोन ना आयै बिसना सादोरखौ? सोनाय बायदि मोनदोंमोन माथो आङो। बे गोदान गांनैखौ ड्रेसनिफ्राय बहनानै सोदोंमोन दे आङो। नायनाय बेयावनो सोनाय बायदि मोनदोंमोन। दं खोमा दे। नायनि र' आयै। आं बेखायनो कम्बल गांसेबो गोबाखौ सोनो नागिरदोंमोन। जायगायानो थोआसैना। दा सोनाय बायदि मोनदोंमोनहाय आङो बे बिसना सादोर गांनैखौ। सोंदो दे सोदों। नायनाय बेयावनो नायनि र'। मोननायबा हामगौमोन। गुबुन जिया आरो मोजां जानाय नङाना। बे बिसना सादोरखौ मोननायबा हामगौमोन। नै बेनिफ्राय मोनाखैबा माबा खालाय बे गस्लाफोरखौनो बनानै हो। रावबो मानसि फैया खोमा दे। फैबालाय बेमारि होननानै खिथा। बुंगोन दे आङो बेमारि हाला जिरायनो। बेखायनो फुथुबाय होननानै बुंगोन आं।